Follow in the What is it? Hello लोगोफोर गुड मर्निं नैबे जाबाय आइया गायनाय फुल आं गायदोंमोन सानजाथि आइया सोनाबाथि माने राइट साइडथिं गायना दोनबाय नैबे जोंनि बोराइ बाथौ आफा बिनि अननायाव जों मोजाङै दङ आरो नै बारान्दानि फुला जाबाय आइया गायनाय बिराद जत्न खालामो खननै दानस'नानै गारदोंमोन आं थेवबो ओंखारफिनो बै जाबाय जोंनि न' बेटानि फिसा न' बनायना दोननाया बियो इनि बार्थडेयाव बायदोंमोन आरो नैबे जाबाय आंनि न' बोराइ गाबोन थांसिगोन लोगोफोर बोराया न' बेराय नायगासिनो ओइ नै जानि आरो एमल' जानानै टिभि नायबाय दोङो जेरैबायदि जायो कैसे बचा यार ठीक है नैबे जाबाय बाबानि गार्डेन न' उनथिंनि हाय नै बुरैया आरो बेरायनो थांगारनो तयारि जाबाय दोङो इबे आंनि जाबाय वालपेपर्स गय जालायबाय आङो गय जाना Hello guys, we are going back to our workplace and sadly we were gonna miss our grandma and grandpa because our grandma and grandpa loves us. So me and us. So we are the friends together and we are packing some bags in our car. Our car has little bit space of putting bags in that. I have put my house too. I don't know, but I think so. I put my house in it, but nope, I think I didn't put it. So today we are going out to our overworld and we are going back to our badly world because it gives us bad lucks. Yeah, and this is our car. Looks clean enough and looks shiny enough. Look, that's like the wall. The car's wall is like a mirror. And the car back is nice. We have made into the station. Look at that station. Yeah, that's me. Yeah. I'm just sitting. I feel really bored because I just like to play games. So guys, we are waiting our train. So look, the time is 9:45. So it will gonna take long enough or it take only fast enough. So look, I'm standing up on the seat. Look, my mom is saying something. Okay, so I see her take. Hello लोगोफोर दायो नै स्टेशनाव दोङो जा थांनो जालायबाय आरो ना सुटि जोबलायबाय दायो ट्रेन नेगासिनो दायो जाबाय फुंनि 9:30 10ता बाजाव ट्रेनिं आरो ना कामरुपाव थांगोन जोङो रेडि खालामदो So look at the seat and look at my dad. Look at the phone. Look at my grandma. They are looking at me. And I see something that there is a brick breaking. It was like a JCB. Look, there is a train from the game. Look at that train. Holy moly. That looks cool. Oh my gosh. That is another train. Train man Okay guys, so I was feeling too sleepy. I just want to sleep, but there was no seat or sleeping. But that's a bad train. Look at the train. Oh my gosh, look at that man. Look at her. Look at that man opening his mouth. To लोगोफोर जों हावरा मोनफैबाय जों एक्चुअली ट्रेनाव 1:30 बाजानि ट्रेनमोन आरो हावरानिफ्राय बाट जोङो फुङावनो
जितु जोङो कामरुप एक्सप्रेसआव फैदोंमोन 4:05 मोनफैनांगौमोन खिन्थु 4:00 मोनफैबाय थ' 6 बाजानि जों शताब्दीखौ मोनबाय आरो 6 बाजानि शताब्दी मोननाय लोगो लोगोनो जोंनिया बेसां 9 घन्टानि डिफरेंट 9 घन्टा सिगाङावनो जोङो रुमाव मोनहैसिगोन बहुत खुसि जादों जा बेटायाबो हेपि So guys, do you know what I found in the train and why do I like this train? It was so boring train. Now it's getting really, really good. Do you know what just I found in the train? I found tomato juice, rice, and moo, and chicken gravy, ice cream that taste doesn't good, ice cream that taste has good taste, and we are meeting in our patra too. We are in the seat. Look at his shoes. Look at my dad and this train. So okay, we have been made back to our home, sweet home. Hey चूहा ने इधर काटा प्लास्टिक काट डाला इधर भी प्लास्टिक काट डाला बाप रे बाप प्लास्टिक ना उड़ गया मछली के लिए कोरा है तो बाकी सब ठीक है ना जी सफा करना देंगे रूम एकदम चकाचक हो रखा है नो गंदगी नो धूल मिट्टी इमान ठंडा एकदम बढ़िया नोआठो सफाईने जाना नहीं दूंगा ओ माय गॉड मेरा मनी प्लांट तो कितना हरा भरा हो गया रे भाई लोगोफोर न' मोनफैबाय न'आवथ' मोनफैबाय न'आबो एसेबां गाज्रि हालोद जाना थायाखै आरो एबारना न'खौ ताला मारि जुना गालांदोंमोन ना खिन्थु नै मोननैसो एसे गाज्रि जाना थादों आरो थेवब्लाबो रुमा बिराद साफा जानो हादों आरो एकदम चकाचक जाजोबनो हादों बांद्राय साफा खालामनो गोनां जायाखै एबार खिन्थु एन्जरासो मानैनो गोदोर गोदोर एन्जर मानै थैना थादों आरो ना बाथरुमाव दै बाल्थिङाव हाबनानै थैनानै थादों थ' बेखौ माने मुलि होनानै दोननायखायसो आरो ना जोंहानि मटरखौ जाय दै जायो बिसोरखौ खिथाहरनानै मुलि होना दोननाय खिथादोंमोन आरोना बेयाव थ' बेयाव बेखौ जानानै बिराद गरम दारै मोन्दोंमोन खोमा ना बिसोरो जाना लानानै ओमफ्राय दै नागिरनायावनो बाल्थिं बासोमना लायबाय बिसोरो ओमफ्राय दैया एसे खमबो दोङोमोन ओंखारनोबो हादिया खोमा थैनानै बुख्रुबना थादों आरो ना गथाय माबायफोरा एन्जर मानैबो बिराद गिदिर गिदिरखा आरो एकदम गिदिर गिदिरखा सार न'निफ्राय फैबाय मारै नांगौ नोंथाङा थान्दा नांदो न'निफ्राय फैबाथाय एसे दुखु नांगोन नाखा मोना गोजोननाय नाङा आरो न'आव थांफिननो लुगैयो डिउटियाव मोनज'आ साननैसो उनाव मोनज'गोन साननैसो थांलाय माने एबार बैसागुआव थांगोन आरो जों बैसागोआव माने मार्चआव जा गुदलुमोननि परिखा दोङो थ' लोगोफोर जोंहा फैबाय फैनाय लोगो लोगोनो एग्जामबो मोनखाबाय आरो ना फरायनायानो जायासै फैनाय लोगो लोगोनो एग्जाम मोनखाफैबाय माबोरै होगोन खिथारोङा आरो जा गुदलुआ मोननैनिफ्राय एग्जाम दोङो आरो ना बिनिया थ' एग्जामा माबोरै जागोन खोन्थारोङा फरायनाया बिराद लस जायो आरो ना माने न'आव थांबाथ' फरायनायानो जाखायानोखा बिथिं बेरायनायावनो खिथाबखौनो खुलिखाखाया थ' लस जायो आरो बिराद फरायनायाव जागोन मा फराय खिथारोङा आरो खिन्थु दा जितु जिखिनि एक्टिभिटिखौ होगोन दा स्कुलाव जिखिनिया जादोंमोन बेखिनिनो एग्जामसो लागोन नालाय थ' बेखिनिखौ जों सिगांनो एडभान्स टिउसनाव फरायहोखाना लादोंमोन आरोना बेखौ थ' एसे रिभिजन खालामना होनांगोन आरो सानफ्रामबो एसे रिभिजन खालामनानै होबानो मोनाव थानायफोरा लिरनो हासिगोन आरो बाखि हायिगोनथ' हाया आरो मा खालामगोन नङा होमबा थ' लोगोफोर संखांबाय जाखांबाय न' स' साफा खालामखांबाय ओमफ्राय न'निफ्रायनो बेदर लाना फैदोंमोन ना बेखौबो संनानै जाबाय ओमफ्राय दायो उन्दुना थानोसै आरो ना गारमाफोराबो एसे सानो होलांबाय दैया फैनाय लोगो लोगोनो सोलायनाय गिदिर जाबायना गारमाफोराबो एसे साबाय आरो ना खुदै मोननाय आरो साबायखोदो थ' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों